BPF हानजानि मावफारिया जथुम्मायाव रोजा रोजा BPF दोलोखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरनि बाना। फैगौ लक सभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दोलोनि दैदेनगिरि आरो BPFखौ मदद होगिरि रायजो राजाफोरजों सावरायलायनानै दिनै क'क्राझार जिल्लानि मावफारिया जथुम्माया थिथागुरिनि जानागाव गेलेग्रा फोथाराव रोजा रोजा रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव जागासिनो। बे मावफारिया जथुम्मायाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन BPF दोलोनि आफादगिरि एबा BTCनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। लोगोसे दोलोनि आथिखालनि MCLA देरहासात बसुमतारी, BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी आरो गोबां दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना। दिनैनि दोलोनि मावफारिया जथुम्मायाव गोबां रोजा रोजा सुबुंफोरखौ बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। BPF हानजानि मावफारिया जथुम्मायाव रोजा रोजा BPF दोलोखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरनि बाना। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दोलोनि दैदेनगिरि आरो BPFखौ मदद होगिरि रायजो राजाफोरजों सावरायनाय दिनै क'क्राझार जिल्लानि मावफारिया जथुम्माया थिथागुरिनि जानागाव गेलेग्रा फोथाराव रोजा रोजा रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव जागासिनो। नै आरो खनसेबाव हाग्रामा सरखार खनसेबाव BPF हानजा बे मावफारिया जथुम्मायाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन BPF दोलोनि आफादगिरि एबा BTCनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। लोगोसे दोलोनि आथिखालनि MCLA देरहासात बसुमतारी, BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी आरो गोबां दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना। सनानि BTC खुंबावगोन, सनानि BTC खुंबावगोन, आयु सनानि BTC खुंबावगोन। दिनैनि दोलोनि मावफारिया जथुम्मायाव गोबां रोजा रोजा सुबुंफोरखौ बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि दोलोनि मावफारिया जथुम्मायाव गोबां रोजा रोजा सुबुंफोरखौ बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। गैया सानसे खौसेथिनि थाखाय जों बयबो नांगालनि सबियाव बयबो बहद होनि फै, नांगालनि सबियाव बयबो बहद होनि फै। BPF हानजा लं लिभ जिन्दाबाद जिन्दाबाद।